aham Eng ring kling petse eng ring kling petse eng ring kling petse Batu bande bande ba Chijau seri seri ba Lagi kunga kunga Sipun budung budung ba Boroni asal खुलुमबाय दिनै गोथार बाथौ सान जों बयबो मोनथिगौ जे बियो दुलाराय बर' माहारिनि थाखाय जोबोद गोनांथार सान मानो होननानै बुङोब्ला बे गासै बिलाद दाथाखौनो आफा बोराइ बाथौ जायखौ जों अबंलावरि होनो बिथाङा सोरजिदों आरो बिनि थाखायनो जों दिनै बे बिलाद दाथाव जों दिनै जेफोरखौ मोनदों जों जेफोरखौ जादों जेखौ लानानै जों थांनानै दं बे गासैबो आफा बोराइ बाथौ बेनिखायनो जोंनि आगुनि गुरु मोनसिनसिन बोराइ आरो जायफोर गुरुफोरखौ जोङो बर' बोराइ बुंदों बिथांमोननि बोसोन बायदियै दिनै जोंनो आफा बोराइ बाथौआ जेफोर माइरं दैरंनिफ्राय जुरिनानै बायदिसिना जानाय लोंनाय फिथाइ सामथाइ जोंनो सोरजिनानै होदों बेफोरखौ जों जानायजों लोगोसे आरो बिनि सिगां आफा बोराइ बाथौनो बावनानै होनो बेबायदियैनो जोंनि बर' समाजाव जोङो बे मागो दमासि समाव बे गोथार बाथौ सानाव जों आफा बोराइ बाथौनो बेफोरखौ बावनाय जायो आरो आफा बोराइ बाथौनिफ्राय जोङो बोर बियो जाहाथे फैबाय थानाय समावबो जोंखौ आंखाल गैयै आफा बोराइ बाथौआ बेबायदिनो अननानै जेथिंबो जोंखौ दावगालांनायाव जोंखौ जानायाव लोंनायाव आंखाल गैयै खालामनानै जाहाथे जिउ खुंलांबाय थानो दिनैनि बे गोथार सान अनसुला अबंलावरि बोराइ बाथौनि गोथार खौरां जोंखौ जेरैबायदि गोथार गोदो गोदायनिफ्रायनो अनबोबाय खांबोबाय जाहाथे फैबाय थानाय समावबो जेब्लाबो जोंखौ बे मुलुग संसाराव माब्लाबाबो आंखाल गैयै बे बिलाद लाथायाव जों बयखौबो बोर सारस्रि हरनानै रुजु रुमु रायजो मोनजाहोयो मिनि खुसि दिन थांहोयो बिनि थाखाय जाहाथे जोंखौ जेब्लाबो बोर सारस्रि बेखौनो आङो आरज गाबबाय आरो दिनैनि बे गोथार बाथौ सानाव बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि नायनो थाखाय मेगन बावहरबाय जानो थाखाय खुगा जय आफा बोराइ बाथौ मावनो दांनो आखाइ आथिं साननो मोनदांनो गोसो गोरबो आरो गासैखौबो दैदेननो देरहानो जाफुंसार होनो थाखाय आफा बोराइ बाथौआ जोंनि जिउ महर लानानै जोंजों सानफ्रोमबो लोगोसे दं।